हेलो लोगोफोर, आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय। ओमफ्राय नै आंना आखाइया एसे बिगुरा दोलाबदों आरोना लोगोफोर, ओमफ्राय बेखायनो जि सुनो हाया। ओमफ्राय बेखायनो आंना बोराया जिखौ सुनानै होबाय आरोना लोगोफोर। नै जि सुयैया सानथाम सानब्रैसो जाबायमोन आरोना। ओमफ्राय नै बोराया आरामसे जिरायलायनानै सुगासिनो आथिं लेंग्राबाबो। ओमफ्राय नै जोंहा लाफा जागोन आरोना, दाख्लैनि लाफायानो दंबावोमोन, बेखौ दायो माजों जानाय जायो नायलांबाय थादो आरोना लोगोफोर। आंना आखाइया माने सेथरा जोब्बाय आरोना, सेथरा रानजोब्बाय। ओमफ्राय दा बेनि उनाव नै बिदि आसि खर'आव बिदि गुफुर गुफुर जाजोब्बाय आरोना, बेयो गुस्लायबाय। बियो फार्स्ट जानायमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय दायो लास्टसिम दङ भिडिअ'आ आंनाथ' गोबावजोंसो हगारनाय जायो नालाय, बेयो फार्स्ट जाजेननायमोन आरोना। आसि खर'आ बिदि बुगाजोबदों आरोना लोगोफोरनि गुफुर गुफुरनो, बेयो गुगाजोबो आरोना लोगोफोर। ओमफ्राय दायो नायलांबाय थादो आरोना। ओमफ्राय आरो नेक्स्ट देनि जालायबाय, नै आइमोनहा गुवाहाटियाव थांनो नागिरदों आरोना, हाबा जानो थांनो नागिरदों। ओमफ्राय जोंहा फिसाजोआ जा थांफानो गाबदों आरोना लोगोफोर, नायलांबाय थादोलाय। गेन्द्रायाबो स्कुलाव बिजि सुजागोन नोङो, बिजि सुजागोन, बिजि बिफाजों स्कुलाव थांफानोसैलायनाय एबाराव। बेयो पेहानि गारिसो, पेहानि गारि। बेसे थांसै बिस्रा। बे बिफाजों थांफानो दावराव जादों, गाबनाङा दे, गारिया बेलेगनिसो, हारसानिसो। गारियाव थांसिगोन जोंहा। बाय बाय होन, बाय बाय। थांसै बिस्रा। बाबायालाय बहा थांखो? ओइ नायनोबा गाबखाया इयो। दि थांनो नागिरदों आइमोना, आइ थांगोन, बाबा थांगोन, आब', आइ। गारिया बेलेगनिसो आरो, सोलायदो। दायो सोलायना लाबोसिगोन। बाय बाय। मोना थांबाय। ओमफ्राय हाबायाव थांनायानो माने बिदि गानलांनो सानगोन आरोना। ओमफ्रायो दा गानलांबा एफा लामा गोजान थांनाय ड्रेसा गाज्रि जालांना दख'नाया, ओमफ्राय नानि उनावसो गानहैगोन आरोना दख'नाखौ। जोंहा थाङालै, गालांबाय। जोंहा थाङा, बेलेगजों थांगोन जोंहा, बेलेगजों। बाय बाय, थांबाय। गारिखौ सोलायना लाबोसिगोन दायो। बोरमाया जि साफा जादों दिनै सिबनानै। थांसै जों, ओमफ्राय बे नोंजोंथ' थांफानो खम गाबसिगोन बे दा। गेन्द्रायाबो थांसिगोन स्कुलाव, बेसे थांफानो गाबसिगोन। नै फन फैबाय बाबाना, थ' बिफाजों थांफानो मोनगोन होननानैसो बिबैजों थांफानो गाबासै आरो बेयो, बिबैजों थांफानो गाबासै, बिदिखायसो। ला जोंहा मामिजों आंजोंबो जानोसैलाय ना हरलाय। थांजोब्बाय आइमोनहा गुवाहाटियाव। ओमफ्राय गुवाहाटियाव थांनाया जाहैबाय जोंहा बिबोनां गुवाहाटियाव सासे हरनाय दंना, बिनि बिहावनि फंबायनि फिसालानो, बिनि हाबा। ओमफ्राय बाव थांबाय आरो, आइ थांबाय, आब' बाबा थांबाय आरो। ओमफ्राय गामिनि आइबो थांगोन आरोना बेहा। ओमफ्राय बिजामादै फिसाजोमोनजों दङ। ओमफ्राय बिसोरना गारिया आलदाखा आरोना, बिसोर फैथ'वाखै, आइमोना थांग्रोबाय आरोना, बिसोरबो फैगासिनो ना मानो थांग्रोबाय आरोना। आइमोना सासे गुवाहाटियावबो हाबफैनांगौ नालाय, आइ सासेनाव, आइनि बिनानाव सासे दंबावोना गुवाहाटियावबो, बेयावबो हाबफैगोन। ओमफ्राय आइखौबो लायगोन आरोना, बेखायनो थांग्रोबाय लासै लासै। ओमफ्राय गामिनि आइमोनहा फैथ'वाखै आरोना, बिसोराबो बिजामादैबो थांगोन, ओमफ्राय फिसाजो थांगोन आरोना आइमोना। ओमफ्राय जों थांला आरोना, जोंहा बेमारि जादों नालाय, बेखायनो थांथ'ला आरोना। बोरायाबो आथिं लेंग्रा, नङाबालाय थांगौमोन जमानो। ओमफ्राय आंहाबो स्किनाथ' सिथर जाजोबदों नालाय, दासो एसे हामहांदों आरोना। गासिबो जादों, आखाइफ्रा दासो नै गुस्लायगासिनो, आखाइफ्रा गुस्लायगासिनो, दाबो बारा मोजां जायाखै आरोना। ओमफ्राय आरो सिथरा हामलायबाय, बिनि उनाव आसुगुराव जालायबाय आरोना, आसुगुर बिजौआव बिदिनो बेदलाब जालायबाय आरोना लोगोफोरनि। दै दांबाथाय माने दैया हाबसै आलौनोसै, बिदि बिजौनि माबायानो गुगाजोब्बाय, मोदोमानो नै उवां जाजोब्बाय आरोना मारैबा। ओमफ्राय दै दांबाथाय बुगानानै माने आलौसिनो आरोना, बिदि जालायबाय आरोना। बेमारानो बेमार जोबनानै थांला। फिसाजोआबो गगा मोनबाय थादों एसे, बांद्रायबो मोनजोबाखै आरो, एसे मोनबाय थादों। नै फिसाजोआबो गगा मोनबाय थादों।
एसे हामदों दासो बांद्रायबो मोनाखै आरो हामदोंना हामाखै ए ओमफ्राय जि थांफानो गाबदोंमोन बियो ओमफ्राय फुंनिफ्रायनो बिबै मारैबा खोन्थाखानाय रखमनो बिबैजोंल' थानो बिमाखौनो नाङा ओमफ्राय बिदि देलायनायावबो आख' फिख' थाफाबाय थाबाय बिबैजोंनो ओमफ्राय बिफायासो आंजों स्कुलाव थांगोनथ' होननानै बुंनानै स्कुलाव थांनो होननायखाय बिफाजों थाबाय ओमफ्राय बिफाजों थांफानो मोनगोन साननानै बिसोरजों थांफानो गाबासै आरोना बाबाजों थांगोन जालायबावबाय ओमफ्राय गाबासै बियो चक्लेट गैला मा दायो लाबोगोन आबौमोना चक्लेटसो लायखादोंना बोराया दहाय स्कुलाव थांदोंमोन ना ओमफ्राय नै मैगं लाबोफाबाय नैबावहाय आंगुर दङ फिसाजो आंगुर जायो नालाय लाना फैबाय नै फिसाजो जानो लुगैनाया खर' खुरगासिनो ओमफ्राय बिथिंजाय नैबाव ना लाबोबाय आरो ना आं अमा जाथ'वाखै नालाय ओमफ्राय दाउ लकेलसो लाबोनो नागिरदोंमोन ओमफ्राय बन्द' जाजोब्बायनो ओमफ्य बेखौ नाखौनो एसे लाबोबाय आरो ना ओमफ्राय नैबाव मैगं गोथांथ' नङा दुन्दिया ओमफ्रायो मोनसेया मामोनबा फुलकपि ओमफ्राय अलकपि लाबोबाय आरो ना ओमफ्राय दायो जानोसै बेखौनो नायलांबाय थादोलाय आरोना लोगोफोर नाखौ एवनोसै हा ना एवनो नागिरदोंलाय ना एवग्रोनि आं नाखौ दोनग्रोनि र' माबाया थावआव ओमफ्राय सामब्राम गुफुर जिरनोसै थावआव होनानै होग्रोनि र' ओंखामजों जानोसै दा मा ओंखामजों खानो नांगौ ओंख्रियालाय ओंख्रि जालायनो आरो बेखौबो हायाखै बोखानोनो गुरजि जाजोब्बाय नैथिंबो नैबेनाबो नै हस्पिटालाव फैदोंमोन ओमफ्राय डक्टरनाव हाबखांबाय दा नै फार्मासियाव मुलि लादों दा फार्मासियाव मुलि लायगासिनो गेन्द्राया नै बे आखाइखौनो नायजानो फैदां जा आलु खायो आइदै मा दलर था बिसोरो माने जा गोरा राखाङो आरोना आखाइया ओमफ्राय राखांसै आयु बासाबो जि गोरा राखांसै सानोसै जियाव नांथाबा खानि नांथाबाथाय बिराद सायो नैबे ओंखायनो नैखौ बोखाराखै आं दाबो दङ नैबे बिदिनो मैया ओमफ्राय दै हाबदोंमोन आरोना फिसा गब्लं दंमोन ओमफ्राय गुवार माबायाव दै हाबनानै माबा बुगागा जाबाय थायोमोन ना बे सासेया नै गारि सालायगासिनो गावहा सालायनोसैनो गारिखौ सोलायना लाबोफिनबाय आरोना मैया हाबायाव थांनायाव आयना लाबोफादों दिनै मैया लाबोफाया आरोना दिनैसो लांबाय बरमा प्लास्टिकसो गानदों आं नै प्लास्टिक गानदो जि आरि खननोबा मानोबा फिसाजो जि सोलायनोबा प्लास्टिकसो गाननांगौ नङाबा सायो फारनैथिंबो गानदों नै ओमफ्राय बै ससेया बोरै गुगाथारबाय आरोना नै आंनो बोखायो आरोना बोखाबानो ग्लाब थांलाबायो आरोना नैबेबो गुगाबावबायानो नैबे लोगोफोर नै अखा मैथा बांगाला मोजां जासिगोन आंना एबाराव अखा हाबाय दिनैसो अखा दाख्लै मोनाफोरावबो हादोंमोन मोनायाव हानायखौ नुवाखैमोन ना दिनैसो अखा नुबाय ओमफ्राय सानाव फुङाव हादों नालाय दिनै जोंनि बाक्सायाव दासो हाफैदों नै चिरांनियाथ' दहायनो हादों दहायनो नुबाय थादों आं स्टेटास दोननाय ओमफ्राय जोंनिया दासो हादों दैयानो लोमसैनो दैयानो जोंना आयो मैयासो दाख्लैसो लांदांमोन बियो दैयानो गैयामोन बेयाव आयौ जाब्राया नै दैयानो लोमसै बाना जासिगोनलाय बाना नै ओमफ्राय सप्तासे जाबाय आरोना लोगोफोर जानाया ओमफ्राय दायो नैबे गुफुरा गुजोब्बाय आरोना ओमफ्राय नैबे गेजेरनि आसिनि नैबेखिनिया गुवाखै आरोना बेयो ओमफ्राय नै उनथिंबो गुनाया गुफुर गुयो आरो मोदोम कालारखा आरोना नै फारसेनिया आरो गुथायाखै जेबो ओमफ्राय बै मोनसेया गुबाय ओमफ्राय नैबे साइडनियाबो गुबाय आरोना ओमफ्राय बाखिया गुवाखै नै ओरैथिंबो दा बेबायदि जानानै दं आरोना लोगोफोर ओमफ्राय सोरबाफोर माबाफोर मुलि होनानै हामबा खिन्थाहरदो आरोना सोरनाबाफोर जानाया मिथिदोंबा आरोना मिथिखानाय दंबा नै ओमफ्राय नै आसिया फारसे आलदा जाबाय आरोना नैबेया गुजोब्बाय नैबेया गुवाखै आरोना कालारा नै